23 फेब्रुवारि आरो गाबोन 24 दा बे साननैखौ थि खालामनानै जोङो नैबे 115थि मागि पुर्णिमा फोरबो फालिनाय आरो सरस्वती प्रसार संसदनि 16थि बोसोरसेले जथुम्मा खुंनाय बे हाबाफारिखौ जोङो थि खालामनानै बेनि हाबाफारि प्रग्राम साफायनानै इतिमध्ये जोङो रानखाजोब्बायमोन। नाथाय बिनि गेजेरावनो जोंहा क'क्राझार ग्रीन फिल्डआव महायज्ञ जानायनि आलोचना जाबाय थादोंमोन। दा बे महायज्ञनि हाबाफारिखौ 25-26 फेब्रुवारियाव थि खालामनाय जादोंमोन। उनावहाय आरो जोंनि आसामनि मुख्यमन्त्रिया गिबि मन्त्रिया बे 25 फेब्रुवारियाव थानो हाया जानायलाय फिन आरो 24 फेब्रुवारियाव फैनो हागोन बेबादि रादाब मोननायाव जोंनि बे सरस्वती प्रसार संसदनि जा मागि पुर्णिमा फोरबो फालिनाय बेखौ बातिल खालामनाय जाथ'दोंमोन। मानो होनबा महायज्ञखौ बै 24 फेब्रुवारियाव क'क्राझार ग्रीन फिल्डआव खुंनो थाखाय थि खालामनाय जादोंमोन। बे रखम बेबादियैनो जोंनि माबाया सोलिबाय थादोंमोन। ओमफ्राय नैबे जिथु जोंनि मागि पुर्णिमा फोरबो फालिनाय बेखौ 23 सेप्तेम्बरावल' खुंनानै जोङो फोजोबनोसै होननानै मोनसे हाबाफारि थि खालामनाय जादोंमोन। नाथाय बिनि गेजेरावनो मैयानि भितराव मोनसे आरो रादाब सौफैलायबाय जे चिफ मिनिस्टारा बै क'क्राझारनि जिथु महायज्ञ 24 सेप्तेम्बराव जानो गोनां बेवहाय थानो हालिया होननानै दिल्लीयाव थांनायनि प्रग्राम जाबाय होननानै खबर मोननायाव फिन बै क'क्राझाराव जानो गोनां गाबोननि जा महायज्ञ बेखौ 29 सेप्तेम्बराव फासयनाय जाबाय। दा बेनिखायनो दिनै जोंनि बे आगोलनो थि लाखानाय जा मागि पुर्णिमा फोरबो 24 फेब्रुवारियाव फालिनाय हाबाफारि बेखौ जोङो आबुङैनो खुंफुंफिनसिगोन होननानै थिरांथा लानाय जाबाय। दा बेनिखायनो दिनै गासैबो जोंनि भक्तफ्रा गुबुन गुबुन जिल्ला गुबुन गुबुन आन्चलिकनि भक्तफ्रा दिनै सफैजोबसिगोन, सफैगासिनो दं, फैगासिनो दङ। बेनिफ्राय जोंहा दा मोनाबिलिनि 5 रिंगानिफ्राय जोङो जग्याहुति आरम्भ खालामनानै आरो जोंनि भक्त मेल बे भक्त मेलखौ जोङो खुंसिगोन आरो बेवहाय जा जा हाबाफारि दङ जोंनि प्रग्राम लेखा आगोलनि शिडिउल प्रग्राम लेखा जा हाबाफारि दं बे हाबाफारिखौ गाबोननि 4 रिंगासिम जोङो मावफुंगोन। बेबायदिनो जोंनि देग्लायनि बे मागि पुर्णिमा फोरबो फालिनाय आरो सरस्वती प्रसार संसदनि जा बोसोरसेले जथुम्मा बे हाबाफारिखौ बेबायदिनो खुंफुंनाय जासिगोन। बे हाबाफारियाव जोंहा आसाम आयेन आफादनि स्पिकार बुंथिगिरि बिश्वजित दैमारिया गाबोन नुजाफैगोन आरो बिटिआरनि चिफ प्रमद बर' बिथाङाबो नुजाफैगोन। दा बेबायदिनो जोंनि गासैबो प्रग्रामा सिगांनि बादिनो थि खाखानाय बादिनो जाफुंजोबसिगोन। बेनोसै आरो दा बेवहाय जा 23 आरो 24 फेब्रुवारि बे साननैनि हाबाफारिनि गेजेराव जोङो जग्य होनायनि गेजेरजों बे मुलुगनि जा प्रदूषण बे प्रदूषणखौ दानगारनाय थाङो। दा बे जग्यआ सोलिबाय थागोन अखण्ड भाबै गाबोन फुंनिफ्राय आरो दिनैबो सोलिबाय थागोन, जाबाय थागोन बियो। बेनिफ्राय बियो मोनसे जोंनि बे ब्रह्म धोरोमनि जा जग्य होनाय खान्थि आरो जा ब्रह्म धोरोमनि जा बोसोन परमहंस शिबनारायण स्वामी आरो गुरुदेव कालीचरण ब्रह्मनि जा बोसोन बे बोसोनफोरनि गेजेरजों जों जोंनि न'खर, जोंनि समाज, जोंनि देश बेखौ जोङो खोमसि फोथायनाय गैयै मोनसे सांग्रां आब्रुथि गोनां हारि हिसाबै जोङो सिनायथि होनो थाखाय जोंनि समाजखौ, जोंनि न'खरखौ जों फोसाबनो नाजादों। दा बिनि गेजेरजों बयबो हारि माहारि बयखौबो सायख'वा जासे जों बाहाय हांख्रायनाय जादों। मानोना बे जग्य होनाया माने गोदो गोदायनि ऋषिमुनि मुगानिफ्रायनो सोलिबोबाय थानाय मोनसे खान्थि। बेदनि बे मोनसे बोसोन जे जग्याहुति होयोब्ला गोसोआ गोथार जायो, गोथार जानानै गियान उदय जायो आरो बे गियाननि गेजेरजोंनो जों सान्थि मोननो हायो। दा बे मुलुगाव बयबो सान्थि थानांगौबा जों हारि माहारि गुबुन गुबुन धोरोमारिफोरजोंबो जोङो गोरोबलायनांगोन, अनलायनांगोन।
बे मेसेजखौनो जों होयो जे जोंहा बेवहाय हारि फारागथि गैया, धोरोम फारागथि गैया। बयबो जायखि धोरोमावनो थाया मानो बयबो फैनानै जग्याहुति होनांगौ। होनायनि गेजेरजों बेयो जोंनिल' मंगल नङा, बे सारा मुलुगनिनो मंगल जायो बेवहाय। बेखौ बेदनि बोसोनाव होनाय दङ। दा बेखायनो बयबो जेबो गोनो गोथो सानाजासे गासैबो बेहाय फैनानै बे जग्यखौ जाफुंसार होनांगौ। आरो बे जिथु धोरोम शास्त्र सावरायनाय बेहाय बाहागो लानानै बिनि जा परमहंस शिबनारायण जि सार्वजनिन उपदेश, बे उपदेशखौ लानानै जोङो मुलुगाव बयबो गोरोबलायनानै सान्थियाव थानांगौ। बेनो जोंनि बे ब्रह्म धर्मनि थांखि। बेखिनियानो आरो।